खुलुमबाय बयनिसिमबो मानगोनां दिनैनि नैबे जौगालु गामिनि एलपि स्कुलाव खुंनाय मानगोनां फरायसालि कमिटिनि आफादगिरि आरो लोगोसे दिनै नैबे जौगालु गामिनि एलपि स्कुलाव नुजाफैनो हानाय मानगोनां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा शिव बसुमतारी सार आरो बे फरायसालिनिनो मानगोनां गाहाय फोरोंगिरि मिनिखैरो बर' सार आरो बेजों लोगोसे लोगो फोरोंगिरि सारमोन आरो जोंहा उन्दै उन्दै फरायसाफोर आंनि अनजालि उन्दै उन्दै फरायसाफोर दिनैहाय आंखौ नैबे जौगालु गामिनि फरायसालिनि सोमोन्दै फंनैसो बुंनो थिननायलाय दिनैहाय आङो फंनैसो बिबुंथि लानो थाखाय सिगांग्रोदों। नैबे जौगालु गुदि फरायसालिया 1953 मायथाइयावनो गायसनजानाय। दिनैहाय बेसेबांबा बोसोर जाबोबाय बे जोंनि जौगालु गुदि फरायसालिया, नाथाय दिनैहाय जोङो बे फरायसालिनिफ्राय गोबां फरायसाफ्रा पास जानानै दिनैहाय डक्टर, इन्जिनियार आरो गोबां गोरों गोरा बा समाजनि दैदेनगिरि जाबोबाय। नाथाय बेखौ लानानै जोंहा जोबोद बे जौगालु गामियाव जोबोद गोग्गानाय दङ। नाथाय जोंहा बेसो साननो गोनां बाथ्राया बेसोदि दिनैहाय 1953 मायथाइयावनो गायसनजानाय बे गुदि फरायसालिया दिनैहाय माबायदि महर लानांगौमोन, नाथाय दा बेबायदि महर लानो हायाखै। गोदोनि समावहाय फोरोंनाय क्वालिटिफ्रा मोजांमोन, बिनिखायनो गोबां फरायसाफ्रा बे फरायसालियाव मोजां सोलोंथाइ लानानै गेदेर गोलाव जाहैनो हादों। नाथाय दिनैहाय जोंनि बे जौगालु गुदि फरायसालियाव नांगौ बायदि फोरोंगिरि गैया। दिनैहाय सासे फोरोंगिरिजोंनो दिनैहाय 180 फरायसाफोरखौ फोरोंनांगौआ जोबोद जेंनायाव गोग्लैदों। बिनिखायनो आङो दिनै खावलायनो सानदों, दिनै बिटिआरनि मानगोनां मावफुं सोद्रोमा एडुकेसननि शिव बसुमतारी सारखौ जाहाथे नोंथाङा नैबे जोंनि जौगालु गामिनि गुदि फरायसालियाव जाहाथे माबा मोनसे खायदा खालामनानैबाबो बेहाय लोगो फोरोंगिरि नांगौ बायदियै थिसननानै होयो। जानाखि फोरोंगिरि दङ बेहाय सासे फोरोंगिरिजों हाहैजोबा। जा माखासे लोगो फोरोंगिरि दं बिथांमोनाबो गामिनि रायजो राजाफ्रा बिना बेथनावनो सायख'नानै दोननाय फोरोंगिरि। माखासे गोबां फोरोंगिरिफ्रा बेहाय फोरोंनानै रिटायार जालांबाय आरो गुबुनफ्रा ट्रेन्सफार जालांजोब्बाय। नाथाय सिगां समाव जोङो खोनानो मोन्दों बे फरायसालियाव 3 फोरोंगिरि दं होननानै। नाथाय दा बे फोरोंगिरियाव सासेल' गाहाय फोरोंगिरिया सरकारनि आरो गुबुन सानैया जाहैबाय गामिनि स्कुल कमिटिया गायसननानै दोननाय बेथन गैयै 2 फोरोंगिरि। बिनिखायनो जों आसा खालामदों जाहाथे बे फरायसालिखौ
आरो इयुनाव गोजों आरो जौगाहोनो थाखायबा जोंनो बेहाय आरो 3 फोरोंगिरि नांगौ। बिनिखायनो आङो मानगोनां EM सारखौ खावलायदों जाहाथे नोंथाङा बे फरायसालिखौ नोंथाङा दिनै जोङो थन्न'-थन्न'यै नोंथांनो जोङो फोरमायनानै होदों दि नोंथाङा बे फरायसालिनि थाखाय फोरोंगिरिखौ जेरैखि जायाबाबो नोंथाङा बेबस्था खालामनानै होनांगौ होनना आंनि फारसेनिफ्राय आङो मानगोनां EM सारखौ आं खावलायदों। आरो बेजों लोगोसे जोंहा दिनै नैबे फरायसालिया जोबोद गोजाम जाबोबाय। बिल्डिं कन्स्ट्राक्शननि थाखाय मानगोनां EM सारखौ आङो खावलायनो सानदों बे फरायसालिनिफ्राय गोबां गोरों गोरा फरायनानै खायफाया अफिसार, खायफाया डक्टर, खायफाया इन्जिनियार, खायफाया समाज सिबियारि बेबायदि जाबोबाय। बिनिखायनो बे फरायसालिया गोबाव समनिफ्रायनो लुबोनाय बिल्डिं। दा बिनिखायनो आं आसा खालामो मानगोनां EM सारा जाहाथे बे फरायसालिखौ जाहाथे गोदानै लुफुंनानै होगोन होननानै आंहा मोनसे मिजिंथियो। आरो लोगोसे नैबे गुदि फरायसालिजों लोगोसे नांजाबनानै थानाय अंगनबादि सेन्टार, बे अंगनबादि सेन्टाराबो जोंहा जोबोद दुखुनांथाव जानानै थाबाय। मानो होननानै बुङोबा बे अंगनबादि सेन्टारा जाहैबाय दिनैहाय रावबो फरायसाफ्रानो स्कुलनि कन्डिशनखौ नायनानै बेहाय एडमिसनखौनो होला। दा बेनो दिनैहाय थिंफोरा गब्लंनानै दंजोबो, दिनै वालफ्रा गुगाजोब्बाय, खोरखिफ्रा बायजोब्बाय। बिनि थाखायनो आं आसा खालामदों मानगोनां EM सारा जाहाथे बैफोरखौ नायनानै जाहाथे देग्लायनो बे बोसोरावनो सारा जोंनि बे स्कुलखौ नायफिनगोन होननानै आङो मिजिंथिदों। बिनिखायनो आरो आं मा बुंबावगोन, दिनै फरायसाफोरखौ बे जौगालु गामिनि LP स्कुलनि फरायसाफोरखौ गोग्गो सोलोंथाइ होनो थाखाय जोंहा माखासे गोबां एवारनेस प्रग्राम लानांगौ दङ। बिनिखायनो आङो बे जौगालु फरायसालिनि कमिटिखौबो मानगोनां आफादगिरि आरो सेक्रेटारि आरो कमिटिनि सोद्रोमाफोरखौ खावलायनो सानदों दि जोंहा बे फरायसालिखौ आरोबाव साबना हामना खालामनो थाखाय आरो फरायसाफोरखौ मोजां सोलोंथाइ होनो थाखाय जोंहा गामिनिफ्रायबो गोबां एवारनेस प्रग्राम लानोखौ आङो लुबैदों। मानो होननानै बुङोबा आजिखालि फरायनायजों लोगोसे बिदिनो गान खननाय, गेलेनाय बादायलायनाय आरो बायदि बायदि बिथिङाव खन्थाइ लिरनाय, खन्थाइ रोजाबनाय बायदि बायदि बिथिंखौबो जोङो उन्दैनिफ्रायनो सोलोंनानै थांखायोबा जोंहा इयुनाव जोङो गोरलै जाहैयो। बिनिखायनो जाहाथे उन्दै गथ'फ्रा गेलेनायजों लोगोसे बा लेखा फरायनायजों लोगोसे गासिबखौबो बिथिंखौबो जाहाथे जोंनि बे गामि ओनसोलनिफ्रायनो सोलोंनानै थांनो हागोन, बेफोरखौ लानानै उनाव सासे मोजां गोग्गो फरायसा जाहैनो हागोन बेखौ आंहा मिजिंथियो। बेनिखायनो आं गासैबो रायजो राजाफोरखौ खावलायोदि दिनैनि फरायसानि जिबनानो जोंनि इयुन गोजोनखौ जोंखौ इयुनाव नुहोगोन। बेनिखायनो गासैबो फरायसाफोरखौबो आङो बुंदों दि उन्दै उन्दै फरायसालिनि नोंसोरो दानिफ्रायनो फरायनायजों लोगोसे नोंसोरो गेलेनाय बादायलायनाय, गान खननाय, रोजाबनाय, खन्थाइ लिरनाय बायदि बायदि बिथिंखौबो जाहाथे बयबो एसेबाबो सोलोंलांफायो। ओरैनो बेखार मार्बल गेलेनाय बायदि बायदि गेलेनाय बेफोरखौ गेलेयालासिनो मोजां खारनाय बादायलायनाय, काबादि गेलेनाय, फुटबल गेलेनाय, क्रिकेट गेलेनाय बायदि बायदि बिथिंफोरखौ जाहाथे जोंनि फरायसाफ्राबो दानिफ्रायनो जुदि
सोलोंलांखायोबा इयुनाव गोरलै जाहैयो। बेनिखायनो आं गासैबो फरायसाफोरखौ आं नोंसोरखौ खावलायो, नोंसोर जाहाथे नोंसिनि जिनाखि सम आग्लायनाय समफोरखौ नोंसोरो बेखाराव थांगारहोआ। ओंखायनो गासैबो फरायसाफोरखौ आङो खावलायनो सानदों, नोंसोरबो जाहाथे फरायनायजों लोगोसे गेलेनाय बादायलायनाय, खन्थाइ लिरनाय बायदि बायदि बिथिंफोरखौबो नोंसोरो गोसो होनानै दानिफ्रायनो गेलेलांफायो आरो फरायलाङो। दा आं बेखिनिखौनो दिनै बुंनानै दोनथ'नो सानबाय दि बे जौगालु गामिनि सावरायमेलाव जौगालु गामिनि फरायसालिनि सायाव आंनि जाखिनि बुंनाय बेहाय माबाफोर गोरोन्थि जादोंबा जाहाथे निमाहा होयो बेखौनो आं खावलायो। आरो आङो मानगोनां मावफुं सोद्रोमा EM सारनाव जाखिनि खोथा होनदों बेखौ थाबैनो मावफुंगोन होननानै जोङो मानगोनां मावफुं सोद्रोमा सारनिसिम आसा खालामनाय थाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय।